हेलौ जोबोद मिलौदो जोंनि जामुगुरि गामिनि 68थि देउल फोरबोनि दिनै देंखोनि बिलिफां आरो बेवहाय मुंदांखा रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारिनि देंखोजों जुरिजेननाय बे मोनाबिलि समाव जोङो खनगिरिजों लोगोसे बिथांनि हेफाजाबगिरिफोरखौ सिनायथि होनानै गांसे गांसे आर'नाइजों बरायनो सानदों। बेनिखायनो जोङो बे बरायनायखौ आजावनो खावलायगोन मुंदांखा रोजाबगिरि फरायना फुंबिलि बसुमतारि गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। जोंनि रिसेपसन कमिटि एबा गामिनिफ्राय बरायबाय। थेंक इउ। जोंना दिनै प्रग्रामा एसे स्टप जाथ'दों आरोना लोगोफोर माने सिंगार जोंना आब' फुंबिलि फैनाय समाव माने लामाया जाम जानानै दं नालाय बेनिखायनो माने जोंना आब' फुंबिलिया दाबो सफैनो मोनाखै ओंखायनो प्रग्रामा एसे स्टप जादों मोसानाया गैथ'वा ओंखायनो सिरि आरोना लोगोफोर नै मानसिया बरिं जाजोबनानै दं नै ओरैबायदि मानसि दिनै लास्टनि जोंना आब' फुंबिलिया माने दाबो स्टेजआव गाखोफैनो मोनाखै आरोना फिल्ड ससिमबो सफैयाखै दाबो ओरैबायदि मानसिफ्रा जाम जानानै दं आरोना गारिखौ सोनो मोनाखै दाबो लामायावनो दं गेटखौनो बारनो मोनाखै आरोना लोगोफोर माने बरिं जाजोबनानै दं मोसाग्रा गैया नै लांदां खालि रावबो मोसाग्रा गैया आरोना लोगोफोर खालि गोजा नै ओमफ्राय जों ओरैनो गलं गफं दं आरोना नेगासिनो नायनो माला सफैगोन माला नुगोन मोनगासिनो आरोना जों लोगोफोर एसे जों जमगासिनो दं आरोना लोगोफोर नै नायदो आरोना लोगोफोर ओरैबायदि बरिं मोनगासिनो आरोना बिसोरो सोरबा मेथाइ जादों सोरबा गेलेदों सोरबा दै लोंदों सोरबा उन्दुनो ओंखारदों दाबो सिंगार सफैया नै लोगोफोर दाबो गाखोफैनो मोनाखै गैया आरो नाम लागायग्रा नाम लगायग्राबो गैला खारजोब्बाय लोगोफोर नायदो ओमफ्राय नै बिसोरो बरिं दंजोबो आरो नेगासिनो नायनो थाखाय नै जोंना आब' फुंबिलिया सफैनानै दंफैयो आरोना नै गारिया माने लाखिनानै दंफैयो ओंखारथ'वाखै दा दसेनि उनाव ओंखारगोन आरोना लोगोफोर एसे नेबावदो माने जों दसे नेगासिनो नै सब होंगो दोंगो जानानै दंजोबो आरोना नै माने बहुद होंगो दोंगो जानानै दं आरोना नायग्राफ्रा बिराद दंखायो आरोना नै आब' फुंबिलिया दं जमगासिनो लोगोफोर दाबो ओंखाराखै जोङो सिंगारखौ नेगासिनो दाबो ओंखाराखै नै जोमग्राफ्रा बे गारियाव दं आरोना लोगोफोर नेगासिनो दं ओमफ्राय जों नेगासिनो दं ओमफ्राय मा होनोमोन एक्टर सासे फैबाय आरोना सना दाथों माने होननानै फैबाय सासे जों नुबाय आरोना स्टेज सिङाव हाबनानै दंहैयो जोङो सिनायथि होगोन बेनिखायनो बयखौबो गोसो होनानै खोनासंनो आब्रुथियै बाहागो लानो खावलायदों जोंनि मुंदांखा देंखोगिरि फुंबिलि बसुमतारि बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन आरो देंखो मेथाइजों रोजाबनानै जागायजेनगोन फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों। बिनानाव फुंबिलिखौ जोङो हांख्रायबाय जोंनि जौस्राङाव हाबफैनांसिगौ बेनिखायनो बिनानाव फुंबिलिनिसिम बयबो खनसे गोबारै आखाइ हमनो हानाय रायजोफोर
बेनिखायनो जोङो बे बरायनायखौ आजावनो खावलायगोन मुंदांखा रोजाबगिरि फरायना फुंबिलि बसुमतारी गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय जोंनि रिसेपसन कमिटि एबा गामिनिफ्राय बरायबाय थेंक इउ बिथांजों लोगोसे दंफायो मुंदांखा रोजाबगिरि धर्मेश्वर बर' बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनि बिथांखौबो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय धर्मेश्वर बर' थेंक इउ गोजोन्थों लोगोसेनो मुंदांखा रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारीनि अनसुलि बिमा रेनुमालि नार्जारी बिथां गेदेमाजोखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन आब'खौ गसंनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जोंनि मुंदांखा रोजाबगिरिनि अनसुलि बिमा रेनुमालि नार्जारी थेंक इउ लोगोसे मिउजिशियान जोंनि देंखोगिरि बिथांमोन दङ दामगिरि हिरक ज्योति बसुमतारी किबर्ड दामग्रा बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायगोन हिरक ज्योति बसुमतारी लोगोसेनो दङ देब बसुमतारी बेस गिटार बेस गिटार दामग्रा गेदेमा देब बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय लोगोसेनो दङ लिड गिटार दामगिरि गबिन बसुमतारी लिड गिटार दामग्रा गबिन बसुमतारी गोजोनबाय बेनि उनाव दङ पेट दामग्रा अक्ट'पेट दामग्रा जपेन बर' बिथांखौबो गसंनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव लिडार दामगिरि अमर मुसाहारि बिथांखौबो गसंनो खावलायबाय गोजोननाय थाबाय बेजों लोगोसे जोंनि गेजेराव आलासि दङ मानगोनां जोंसार बसुमतारी प्रेसिडेन्ट कार्बि आंलं बड' सेने आर्टिस्ट एस'सिएशन बिसानि आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय सिगाङाव फैनो खावलायदों थेंक इउ हाबाफारिया सोंसै देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी बिथांखौ सिगां लांनो थाखाय खावलायनाय गोजोन्थों सिंनिफ्राय अननाय मोजां मोननाय बावहरनाय जाबाय दे ओमफ्राय मोसागोन ना मोसाया जाखो मोसागोन ना अरे जायगोन अरे जागोन ना अरे जों उन गाननानै मोसायालासिनो थाबा मारै जानांगौ जाखो उन बाबा मोसानांगोन दे आरो मादैमोना गसंनोथ' हानाय नङा जाहैबाय ने आखाइजों खबनो हागोन ना बिनानाव फुंबिलिनिसिम दसे इन्टाराक्सन कार्बि आंलं बिसानिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन बेनिखायनो बरायफैनो खावलायनाय जाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बिथांखौ सिगां लानो खावलायनाय जाबाय अके आरो मोनसे खोथा दिनैनि कमिटि दिनैनि जे खुंफुं आफाद आङो गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच आंखौ लेंहरनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों सफैनानै आं
जानाय नङा दां ने खिन्थु नोंथांमोनखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आंबो रंजाखांदों गोसोआ आंहाबो ओमफ्राय फैनाय समावथ' खायफाया नुबोदों जानांगौ आंबो नांथानानैसो दङमोन लामायाव नांथानानै दंमोन बेसे गोबाव ओमफ्राय एसे उनाव जोंहा कमिटिनि अननायाव सफैबाय थाबैनो ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों दिनै आंखौ जेरै रिसिभ खालामदों थेंक इउ जोबोद मोजां रिसिभ खालामदों थेंक इउ स' माच आरो अननाय मोनलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे बयनिसिमबो मोसानांगोन दे अके